नै इदि उन्दुबाय थानोसै सियाराव इदि थेन्थ'बाय थानोसै हो खोथिया फोनांगौ खोथिया फोनाय थर मोनाखै नोङो मोनथि बिसिनायावबो उन्दुआ मायावबो उन्दुआ सियाराव थेन्थ'बाय थाबाय नोङो हो आया बेलां हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहामनानै लाग्रोनाय थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय माने सानैसो आगैमोना बा आब'मोना होनहरो आरो मानो बुथे महरखौ लानानै बेफोरबायसा मानो इन्ट्र' होयो बुथे नङा माया आरो होननानै आं माने सिगांनिफ्रायनो माने फार्स्ट सुरुनिफ्रायनो माने आङो इन्ट्र'खौहाय बिदिनो होबोनायखाय माने बिदिनो होलांबाय थानो ओरै होननानै आं सानो आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोसेनो माने मेगनाबो आंना बुथेथेथार नालाय लोगोफोर ओंखायनो आङो बुथेथे महरखौ लानानै बुंखायो आरो जाहाथे सोरबाफोर माने भिडिअखौ नायनानै माने आंनि महरनि सायाव जेबो दा बुंसै ओरै होननानै आं माने एडभान्स माने बुंखायो आरो बुथेथे महरखौ लानानै होननानै बुंखायो आङो मानो होनोबाथाय मेगनाबो बिनो नालाय लोगोफोर एकदम जेनथेनसो माने हासिनाय आरो लोगोफोर जेनथेनल' हासिना हरदों आंनि मेगनखौ गोजौनिया लोगोफोर ओमफ्राय जियानो जादोला आं बिदिनो माने इन्ट्र'खौहाय सिगांनिफ्रायनो होबाय जेला ओमफ्राय दाबो माने बेखौनो बुंनो सानो आरो लोगोफोर दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै दिनैनि ओंख्रिया रेडि जालायबाय नै आंहा लोगोफोर भिन्दिजों आलु बेनिफ्राय ओजोंहा आरो दिंखियाजों मुदुफुल बिबार आरो लोगोफोर ओमफ्राय माने दासान्दिथ' जेबो मोनजाथ'खाया नोंथांमोननोथ' खोन्थाखाबाय जाखादो ओमफ्राय रबिबारैसो मोनजागोन लोगोफोर ओमफ्राय दिनै माने इखौनो एवनोसै ओमफ्राय नैखौ आरो ओंख्रि संनोसै आरोना मोनबायबोहाय नै आंना लोगोफोर ओंख्रिया भिन्दिजों आलु फिसालानि माने फेभरेट ओंख्रिया लोगोफोर फिसालाया जि मोजां मोनो आंना भिन्दिजों आलु संबाथाय लोगोफोर ओमफ्राय नै आं माने आलुखौ नादबनानै लाबाय आरो नै मोजांनो मोनबाय नै लोगोफोर बरिया मोनबाय सुन्दरि नुखाबायना लोगोफोर टेस्टि नुखाबाय नै दिंखिया भाजा सारायसेमोन खिनो ओंखाराबा जाबावगौमोन लिलि लाला साराया दुंबाय नै आंना लोगोफोर ओमफ्राय दिंखिया भाजाखौ एवना लाग्रोनोसै र' ओंख्रियाथ' मोनखाबायानो नालाय माने लोगोफोर दिंखियाखौ माने बैसागोनिफ्राय खननैल' जाजाबाय आरो सिगाङाव खनसे ओमफ्राय दा खनसे आरो खननैल' लोगोफोर ओमफ्राय मैयानि भिडिअआवहाय सासे मानसिया कमेन्ट हरदोंमोन आरो कमेन्ट ओरैबायदि आरो माने लोगोफोर जाब्बा जुब्बा संथारो नोंनि ओंख्रिया थावनाय मोनथारा नोंनि ओंख्रिखौ ओरै होनदों आरो ओमफ्राय लोगोफोर बेलेगा थाव गोथाव मोनला गिद्दामोन आंनि बोराया हले बिराद गोथाव मोनजायो लोगोफोर आंनि ओंख्रि ओंखाम संनायखौना एकदम आसि आगन सोलाजोबो लोगोफोर ओमफ्राय अरजाया बेलेगा गोथाव मोनाबाबो अरजाया आरो बिथाङा जानो हागौ इसानदैसा माने मिरामिस देखायबाय थानायखाय भिडिअखौ माने बिथाङा साबजानाय मोनाखै जानो हागौ ओंखायनो बेफोरबायसा कमेन्ट आरो लोगोफोर ओमफ्राय एखेदिनमोन माने जोंहा मिरामिसानोखा लोगोफोर रबिबारैसो मोनजागोन दहायनो खोथाखांबावबाय बेनिफ्राय लोगोफोर बेदर फिसा गैया नालाय जानो हागौ बिथाङा एसे बोरैबा मोनदो आरो आंनि भिडिअखौ नायनो अरजाया अब्लाबो आं माने उनावहाय माने मोजां संनाय खावनायनि भिडिअ लाबोनो नाजागोन ना मा होनो ओंख्रि ओंखाम मोनखांनाय लोगो लोगोनो नै अमानि ओंख्रिबो संनो होननानै लाहार फाहार खालामबाय लोगोफोर मानसियाबो जाबाय अमानोबो एसे होनोसै आरो ओमफ्राय नै लोगोफोर जोंनिखै माने दिंखियाखौहाय अमानो बुहुद मानसियानो रुयो आरो ओमफ्राय नै आंबो दिनैहाय माने दिंखियाजोंनो एसे रुना होनो नागिरदों आरो अमानो लोगोफोर मेरला खाबानो मोनो नालाय माथो दं नङा होमबा लोगोफोर खाबानो मोननाय जिरादखौलाय ओमफ्राय माने अमानो माबार हाना होनोसै माने बोरायाहाय माने फिसालाखौ लांदो ओमफ्राय फिसाला गैयियावनो माबा थब मावना लायाबाबो जाया होननाय बायदि आरोना ओमफ्राय अमानि आदारखौनो एसे हाग्रोना लानोसै र' आङो दिंखियाजों मैदुफुल बिबाराबो मोनबाय आंना लोगोफोरनै बरिया मोनखाबाय आरो जि साफा मोदोमलायबाय नै मैदुफुल बिबारा लोगोफोर
हरसे इण्डियान पाकिस्ताननि गावलायनायनि निउस नायनानै जोंखौबो उन्दुनो होआ फिसा फिसौ एकदमबारे हान्थि दोना आरो निउस नायनानै ओरैबायसा दावराव लोगोफोर खोमा खाथियाव माने निउस नायबाय थाबा आंहा उन्दुखोनो लाङाहाय लोगोफोर पुरा हरनि हरफा गाहाम माने निउसखौ नायनो नागिरो जेनेबा गावहासो बिबान थानाय रखम आरो लोगोफोर बोराय मानसियानो ओमफ्राय बिबानाथ' बिसोराबो दं आरो माने हादोरनि थाखाय गैयाबो बुंजाया लोगोफोर इनिफ्राय माने ओरैबायसा दासान्दि माने निउसफोराबो नायथावथाव जादों नालाय लोगोफोर माने इन्टारेस्टिं जादों नालाय गाबोन मा जागोन दिनै मा जागोन माने दसे थाबा मा ओंखारफैलायगोन निउसआ ओरैबायसा माने नेनानै थाबाय थानाय रखम जाहैयो आरो दासान्दिथ' बिराद गुदुं गरम जागासिनो दं जायहा माने फौजि बिथांमोननि हिनजाव बिसोरथ' आरो लाथ्र'हाय माने दुखुआनो दुखु आरो माने गोसोआव साननाय फैयो जानाय लोंनाय गैया सानसे माने उन्दुनाय गैया मानाय गैया ओरैबायसा सिन्ताजों माने गथ' गथाय इफोरबायसा माने हालोदाव दंसै आरो खायफा भारतनि सुबुं हिसाबै जोंफोराबो मोनफा माने साननाय थायो आरो भारतनि बागै माने देरहाजानो लुगैयो बा मोजां जाजानो लुगैयो माने हदाय माने पाकिस्तानखौहाय माने गाहायाव गाग्लोबथो होननानै जोंबो भाबियो आरो लोगोफोर भारतनि सुबुं जानानै जोंफोराबो मोनफा माने साननाय दं आरो जोंनि भारतआ माने जौगालांबाय थानो हाथों पाकिस्ताना माने गाहायाव जेसेनो हायो एसेनो गाहायाव फैथों ओरै होननानै जोंबो आसा खालामो आरो लोगोफोर ओमफ्राय जोंहा बोराया ओरैबायसा निउस हरसे निउस जि दिननिफ्राय गन्दगला सोलिदों इदिननिफ्राय निउसआनो निउस निन गैया लोगोफोर मब्लाबा 3टायाव उन्दुयो मब्लाबा बिदिनो 2टा गाहाम मब्लाबा इफोरबायसानो आरो ओरैबायसा आंहा खस्थ' मोनो ओजा खाथियावनो माने पें पां निउस खोनाबाय थाबा आंहाबो ओजा निनानो थाङा आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने खोथिया फोनो गोनांथारमोन आरो बोराया आंना सियाराव थेन्थावना जि हय ओमफ्राय बिसनायाव उन्दुहैबाय ओमफ्राय लोगोफोर बिराद माने दासान्दि बेसेबांबा दावहायानो दावहा नङा होमबा लोगोफोर बयबो माने नुखाबाय दं खोनाखाबाय नुखाबाय दं लोगोफोर निउसफोरावबो ओमफ्राय दा बुंसै आरो जेराव दं बेयावनो माने मोजाङै मोजां थाथों बेखौनो आं माने भगबानाव आर'ज गाबो